जोंहा जानाया ट्रिप मोनसे जाजेनहांबाय बैसागुनि जानाय लोंनाया जाजेनहांबाय जोंना फार्स्ट ट्रिपआव माखासे जाजेनहोबाय सोरबा सोरबा मोनाखै दाबो सोरबा सोरबा मोनजेनबाय गोथाव आबाय गोथाव ना ओंखाम नांबावला नांला ना दे दै गैला र' दै लाबोग्रा थिनहरना र' आयं गोथाव बेदर दालि ना दे जा दालि मोनाखै नामा माथो गोरान सोर बियो दे जा रायजों नोंनाव जानांगौलै जा माथो डाइरेक्टरा बेयावसो दे नै बिथाङानो डाइरेक्टर नायग्रा अबेसिम मोनदों अबेसिम मोनाखै औ बेदरा सोरनाव दरथाम सोरनाव दरनै दे फुरा रानग्राफ्रा नोंनि आन्दारावनो नङा होमबा जेनेबा नों थिनबा रानबाय सोरनोबा डाबल होनो थिनबा होबाय औ मेनेजार लाइफसो नोंथाङा माबा होनहरनो गोसो दं नामा जानाय लोंनाय खालामदों दा बाव जानाय लोंनाय जादों नङा होमबा बैसागुनि नामाव माने बोसोराव खनसे जायो नालाय औ दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम सोरबा माबाफोर होनहरनो गोसो दं नामा मोनथ'वाखैना आयै नै मोनथ'वाखै मोनगोन र' मोनगोन लांदांसो लांदां गारिसो जानानै दंथ'यो ओरैहाय मोनथ'वाखै मोनगोन र' सफैजोबगोन जेरैबो